दिनै बिपिएफनि जानानै आङो जोंनि आफादगिरि हाग्रामा महिलारि आरो गोबां सेनियर दैदेनगिरि आब' प्रमिलामोन गासैखौबो लानानै आं नमिनेसन आङो फाइल खालामबाय आरो दा नुनो मोनदों जोंनि बिपिएफ दोलोनि देरहानाया 100% निश्चित जाबाय जेबो मानोना गासिबो बिटिसि बासिया धर्म जाति भाषा बावना गारनानै बयबो ज' जाजोब्बाय आरो बिपिएफखौनो समर्थन होनो थाखाय आगारबोबाय जेबो बिदि फेक्टर गैया बिटिसिआव अन्तत बिटिसिआव क'क्राझार समस्ति आरो दरं अदालगुरि समस्ति बे मोननैयावबो खुनु पार्टिया फेक्टर नङा जोंनि थाखाय बिपिएफआनो देरहायो बिसोर मोनसे मित्रता दल दङ नोंथांमोना मिथिगौ बिजेपि दङ एजिपि दङ इउपिपिएल दं बिसोरनि कमन केन्डिडेटआ इउपिपिएलनि गतिके बेखौ केम्पेइन खालामनो थाखाय एजिपिनि नेताफोर फैनांगोन बिजेपिनि नेताफोर फैनांगोन जुदि नेताफोर फैलायलायाबा इउपिपिएलआ आइसोलेटेड जाया होमबा अकलसरिया जाया होमबा बिसोरनि मित्रतानि स्पिरिटआ बहाथो थांगोन फैगोन जोंनियाबो बिपिएफना दा अदालगुरियाव बेस्थ जादों बिसोरनि इलेक्सन जोबखांनानै जेसेबां नेताफोर दं जोंनि क'क्राझाराव नामैबो जोबगोन बिदिनो केम्पेइना सोलिबाय थागोन बिथांमोनहा 30,000 जागोन 20,000 जागोन होननानै मोनसे स्टेज बानायलायनानै खालामदोंमोन जोंबो मिथिदों आंनि न' सेरावनो खिन्थु बेसेबां जादों नोंथांमोना रिपर्टारानो नुगासिनो दङ दिनै बिपिएफआ बेबायदि मिटिंबो खालायाखै जोङो साइनासालिबो लुवाखै जेबो खालायाखै स्पन्टेनियासलि जोंनि रायजो राजाफ्रा ओरैबायदि फैदों दा 20,000नि बारा जमा जादों नोंथांमोना समग्र टाउनाव जि मानसिफोर रेलियाव नुदों बेखौ नायब्लानो सानब्लानो नोंथांमोना नुगोन बेसेबां भटनि फारागथियाव गांसे गांनैजों जोङो देरहागोन बे नङा बिपिएफआ बिराद बुरजा 12 भट लानानै देरहागोन बे नब सर'निया खोथाया गैला बेनि मा होनना बुङो बेखौ सार्टिफिकेटआ जे भुवामोन बेखौ कर्टआ प्रथमावनो बुंखादोंमोन आरो बेखौ लानानै स्टेट गभर्नमेन्टआबो भिजिलेन्स कमिटियाबो बेखौ इनभेस्टिगेट खालामनानै बुंदोंमोन गेजेरावहाय कर्टआ आरो उल्था स्टे अर्डार होफिनदों दा आरो सेकेन्ड डाबल बेन्चआव बेखौ माने आरो नाखस खालामफिनबाय कर्टआ बालाय गावनि नोजोरजों जेखौ नुदों बेखौनो भार्डिक्ट होगोन बा बेखौनो राय होगोन गतिके आं सानो जि कर्टनि राय होनाय बियो मोजां राय होदों आरो बे जे 10 बोसोर भुवा सार्टिफिकेट लानानै ट्राइबेलनि एमपि जादों एमपि जानानै सारा देशनि थाखा फैसा मोनसे बियो बाहायदों व्यवहार खालामदों बेखौ भारत सरकारा आयेनगत भाबै बिथांखौ दन्द खालामनानै बे जेसेबां थाखा फैसा सुबिदाफोर लादों बेखौ माने आयेनगत भाबै फरायना लांफिनजोबनांगौ थांनाय बिसायख'थियाव बिथाङा गोबां भटनि फारागथियाव देरहासारबाय बिथांनि एबारनि खेबावहाय बिथांनि भटआ सोरनि फारसे बांसिन फैदों गोबाङाव देरहायाखै जोंनाव पलिं बुथआव मात्र 10 जन 12 जननिल' खमि जादों जोंनि बिपिएफआ खालि जोंनाव 2,200 सामथिं माबा दङ 2,500सो दङ भट सेन्टारा बेवहाय बेनि भटआ 36,000ल' बारा नोङो बेखौ रानब्लानो आन्दाज मोनगोन 6,000ल' बारा बेखौ नोङो 20,000ल' बारा मोनदों बियो 20,000खौ 2,500 जोंनो भाग खालाम होमब्लानो बेखौ दिहुननो हागोन बिथाङा गैला बिथांनि जेबो गैया बे भटआ गासिबो बिपिएफआव फैजोबगोन अपसना बिपिएफ